नंगौ दिनैनि दिना मागो दाननि नैथि मंगलबार बे नैथि मागो दाननि मंगलबारखौनो दुलाराय बाथौ धोरोमारि सुबुंफोरा दिनैनि दिनाव गोथार बाथौ सान महरै बे मंगलबारखौ फालिनाय जादों। बे समाव आं दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बागानसालि बाथौ थानसालि। बे थानसालियाव दिनैनि दिनाव बाथौ धोरोमारि सुबुंफोरा लोब लोब फैनानै इसोरखौ मान होनायजों गाबज्रिफैदों, इसोरनि गित गान खनफैदों, बाथौ बोराइखौ मान होनायजों लोगोसे बेयाव बायदि मुवा दोरोङारि दामजु दामनानै इसोरखौ गाबज्रिदों। बे समाव दङ बाथौ थानसालिनि गुरु, बेनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै लानो। दिनैनि दिना बाथौ गोथार सान, बेनिबो मा फोरमायगोन? दिनैनि दिना गोथार बाथौ सान, बियो जुग जुगान्तर अरायबो थाबाय थागोन। बे गोथार साननि गेजेरजों जों गासैबो बर' हारिखौ जोङो धोरोमनि मुङाव गाव गावखौनो बावनो थाखाय जों खावलायो आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो आरो सासे दौरि जानानै आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' हारिया जाहाथे धोरोमाव अरायबो गोजोमनानै थायो, धोरोम खान्थिखौ अरायबो बजबनानै लायो, गाव गावनि गथ' गथायखौ धोरोमनि बिथोनजों बिनि रिथि निथिजों सोलिलांनानै संसारखौ गोजोन खालामो। बिनि थाखाय आं गासैबो सुबुं हारिखौनो खावलायनो सानो। गोजोननाय थाबाय। मिथिनो मोनबायदि बाथौ धोरोमारिनि जानागुरु बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ बै समाव जों नुनो मोनदों दि नैबाव बाथौ धोरोमारिनि इसोरखौ गाबज्रिनाय, बेयाव सेरजा, सिफुं, दल, खाम बायदि मैया आगजु दामनानै बाथौ बोराइखौ गाबज्रिदों आरो बेयाव गोबां सुबुंफोरा बाथौ धोरोमनि सुबुंफोरा फैनानै इसोरखौ आखाइ खबजोबनानै मान होफैदों आरो गाबज्रिफैदों। नुनो मोनदों दि दिनैनि दिना मागो दाननि नैथि मंगलबार। बे मंगलबारखौनो बाथौ धोरोमारि सुबुंफोरा गोथार बाथौ सान महरै फालिदों। नैबे क'क्राझार सहरनि दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव फैनानै बाथौ बोराइखौ मान होफैदों आरो सेरजा, जथा, सिफुं, खाम दामनानै गावसिनि इसोरखौ गाबज्रिफैदों। बे नुथायानो बाथौ बोराइखौ मान होनाय, सिबिनाय। बे समाव जों बाथौ सिबियारि बिथांमोननिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानि। दिनैनि दिना गोथार बाथौ सान, दिनैनि दिना बर' माहारिनि थाखाय बिराद गोजोनथावनि सान बियो। माने जोंनि बर' हारिया दिनैनि दिनाव गासिबो मा खालामनांगौ। गोजोननाय थाबाय, बिथांमोना फोरमायबाय। समाव आङो दिन्थिनो सानबावदों सिगाङावनो बोराइ बाथौखौ मान होनायजों बेयाव खुलुमहैदों बिबार होनानै। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय।
आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।